ओमफ्राय मा होनदों? ओमफ्राय दहाय अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे। बर' थैबाय सासे? औ। ओमफ्राय हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर इनिफ्राय माने दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना दासो माने दुगैखांदो आङो ओमफ्राय लोगोफोर आङो माने ससियेल मिडियायाव बुहुत माने भाइराल नुगासिनो दं आरो जोंनि हारिनि सोमोन्दै इनिफ्राय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ माने आं बुंनो थाङा जिखि जाया कल रेकर्ड नुदो आरोना बेयो माने पुरानाबो जानो हागौ आरो गोदानबो जानो हागौ जुदि पुरानाबाथाय मानो नोंथांमोना इफोरबायसा भाइरेल खालामनांगौ आरो गोदानबाथ' पुरा माने बर'आनो जोंखावखागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो दायो बर'नि थै जानानै आंबो बर'नि फिसा जानानै दिनैयो माने बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना दायो कल रेकर्डनि गेजेरजों बुंदों आरोना सासे थैबावबायनो माबावबायनो ओरै रखम आरोना ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरोना बेफोरखौलाय मानो कन्टेन्ट लाबनांगौ मानांगौ ओरैना साननो नाङा खिन्थु आंबो बर'नि थै जानानै दिनैयो बयबो मानसिफोरानो माने फेसबुक ट्रेडार ओमफ्राय इउटुबारफोरा बुहुत मानसिफोरानो माने लाबोनांगौ बयबो माने सांग्रां जानांगौ ओरै होननानै बाथ्राफोरखौ माने खोनानायखाय बा बुंनायखाय आंबो माने जोंबो सासे बर'नि थै जानानै जोंबो माने जिरायनानै थानो नाङा बयबो माने सांग्रां जा जोंनि हारिनि थाखाय रावजोंबो माने गादब जानाङा रावजोंबो माने नासय जानाङा ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दायो पुरा माने माबायानो दावराव आरोना गन्डगल माने जोंनि हारिनि थाखाय आरोना बयबो जुजिनांगौ बयबो जेननानै थानाङा आरो नोंथांमोनाबो बयबो माने गेदेर बा भिउवार्सफोर इउटुबार्सफोराबो फेसबुक क्रिएटार्सफोराबो नोंथांमोनाबो माबाबानो जाबाय सांग्रां जाबानो जाबाय बयबो माने शेयार खालामलायबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय दा आङो नैबे कल रेकर्डनि सायाव पुरानायानो जा गोदानानो जा जायखिजाया आङो मानो बेफोरबायसानो भाइरेल खालामनानै माबा होनांगौ बेफोरबायसा आं सानो आरोना ओमफ्राय जुदि गोदानबाथ' गैला जोंखावखाबाय अर जोंब्लावबाय ना जोंनि बर'आबो उन्दै नङा जोंनि बर'आबो माने जेननानै थाग्रा हारि नङा ना जांख्रिखां हारिसो ना मा होनो लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बे कल रेकर्डखौ बेसेबां सैथो ओमफ्राय मा होनदों? ओमफ्राय दहाय अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे। बर' थैबाय सासे? औ। ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै बिफामोनना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै होनना बुङोनो ओमफ्राय रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों आयौ बिदिजों मारै जानांगौ ओमफ्राय ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आङो गियोहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासैबो बर' बुजिजोबथारो होनना बुंदों आं बे आंना मबाइला माबा अट'मेटिक रेकर्ड खारोना आं बेखौ ग्रुपाव हरना दोनसै हरनानै दोन दा ओंखाम जाबायनो ओमफ्राय दा 4टाबाथाय खारगोन जाहैदों थफ्ला बिनानै खनसेनो थफ्लाखा जाहैदों बहाबा गिर्जा बहाबा हल बिदियावल' थानो हाबाय आरो जेनेबा बहाबा बिदि माबा जायगा नायनानै थाबाय गोदोनि बायदि जाफिनथारबाय जाबाय सेम गोदोहाय बे न' सावजाजोबदोंमोन होननायफ्रा माबा बैसां सावजाजोबदों सिं जादोंना बिदि जाजोबसिगोन 1999 आव जादों होननाया 1999 मोनदां 99 जानांगौ ओहो बेयाव खनसे बै सिगां आरो गोजामसिनाव ओहो 1996 सो मोनदां जों एलसिसो हाबो नालाय ओमफ्राय बिदिनो दा 4टाबाथाय माबानोसैलायनो गावस्रा खारनांसिगौलाय जारला फैनो हानायमोनबा गाहा फैसिगौमोननो दा गाहाबोथ' हारसिङै नों थिख'खौ फैनो हालाना ओजोंहाय फैसिगौमोन जाहैदों फैनो हानायमोनबा गामिया दसेल' आरो बर'आ बिदिनो फिसाथा नङा बे खम खम जायोहाय औ माबा सिंलिबारि बोरैबा होनदोंमोनहाय बोरैबा होनदोंमोनहाय सिंगिबिल बिदिनो मा गामिथाय बिसिना आं मोनथिलांबाहाय
ओरै सराइबिल माबा रायमना खाथि जायो दां ना? बिदिनो लाला बायला जाला जोब्बाय खोमा। औ ओरै कुसुगाव ओरै बारनानै। औ बर'आ हारियानो जाथियानो खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बेयावबो चुपचाप थाग्रा माने नोंसोरो गोथाङैनो गोथै नोंसोरनाव बर'नि थै गैला नामा जाथिनि थै गैला नामा गुबुन हारिजों जुजिनो हानाय नोंसोरनाव दम गैया नामा हिजिराफोर बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम जाहाथे बर'फोरा गासिबो मिन्थिना लानो हायो खर' सुनानै लानो हायो सैमा बांग्राफोर सैमा बांग्रिफोर बहा थैजोबखो हिनजावनि दख'ना सिङाव गार्लफ्रेन्डनि पेटिकुट सिङाव हाबसुनानै थाजोब्बाय नामा सिरि सिरि हारियानो जाथियानो खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बहा थांजोबखो बहा थैनानै थाजोबखो आंल'सो ट्राइबेल नामा आंल'सो बर' नामा हो नोंसोरनिया बर'नि ट्राइबेलनि थै गैला नामा सिरि सिरि चुपचाप थाजोब्बाय जे हो दाउसा मावरियाफोर बायदि जानो थांगासिनो दङ बर'फोरा ट्राइबेलफोरा मोनथिगौ ना मोनथिया नोंसोरनाव बर'नि थै गैला नामा जाथिनि थै गैला नामा ट्राइबेलनि थै गैला नामा गुबुन हारिजों जुजिनो हानाय नोंसोरनाव दम गैया नामा हिजिराफोर साला चुपचाप थाजोब्बाय बहा थाजोबखो बिसोर ब्लगारफोरा बहा थाजोबखो बिसोर फेसबुकारफोरा बहा थाजोबखो बिसोर गिदिर गिदिर क्रिएटरफोरा साला बिखा बुलायनानै बुंग्राफोरा सैमानि फिसाफोर बहा थांजोबखो बिसोरो नोंसोरनाव बर'नि थै गैला नामा बहा गुसु थैनानै थाजोबखो नोंसोरलाय गुबुन हारिजों जुजिनो खुगासिनो नोंसोरनाव दम गैया साला नोंसोरनाव ट्राइबेलनि बर'नि थै गैया थु गावजों गावल'बा बाप्रे बाप सैमा अरलायनायखौ मा नायनो बर'आ जोनोमनिफ्रायनो जोबोद मोनसे गाज्रि हुदा दङ बेनो जाहैबाय गावजों गावबा थै थां जुजिलायगोन बुलायगोन बुथारलायगोन सैमा अरलायनायफोर बायदि अरलायबाय थागोन बे बर'नि मोनसे नेचारसो नेचार फैफाखानाय गावजों गावबा नाथाय गुबुन हारिजोंबा चुपचाप थैनाय बायदि गोथै नोंसोर दायो बर'आ हारियानो जाथियानो खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बेयावबो चुपचाप थाग्रा माने नोंसोरो गोथाङैनो गोथै नोंसोरो बर' जानो ट्राइबेल जानो समाया नोंसोर सोलायजोबदो जेनेरेलाव थांखादो दानो नोंसोरो ससियेल मिडियाया मोनसे जोबोर पावारफुल प्लेटफर्म बियो दानो मोजां सम दानो राइट टाइम ससियेल मिडियाखौ बाहायनायनि थाखाय ओरैबायदि भिडिअ बानाय ओरैबायदि बुं जादोंब्लाबो जायाखैब्लाबो बुं एगेन्स्टआवल' बुं एसटि होनो मोना होनो मोना होननानैल' बुं ओरैबायदि पावारफुल बुस्थु बियो आरो आंखौ सानैसो मानसिफोरा बुंदों नोङो ससियेल मिडियायावल' हाल्ला खालामबाय थायो रेलियाव फैनानैबो हाल्ला खालाम होननानै नोंसोरबायदि सैमा बांग्रा हारिनि हांगारफोरखौ आं बुंनो सानदों जातिनि हांगारफोरखौ नोङो जुदि रेलियाव थांदोंब्ला मालायनि खिबु थाबायफादोंब्ला थाबायफा ससियेल मिडियाया ओरैबायदि बुस्थु बेनि गेजेरजों 5 मिनिट 10 मिनिटआवनो सारा इन्डिया सारा आसामावनो नोंनि जातिनि थाखाय नांनाय जातिनि थाखाय बुंनाय ओरैबायदि स्पिडआव स्प्रेड जायो माने फोसाव जायो बेनिखायनो दा बुं खोथाखौ बुंनो रोङाबा दा बुं नोंसोर रेलियाव थांदोंबा रेलियाव थां आरो नोंहा दम दोङोब्ला फेसबुकाव फैनानै इउटुबाव फैनानै खोथाखौ बुं नाथाय गावजों गाव आसि थुलायबाय थानो नाङा सैमा फान्थिफोर साला दायो गावजों गाव आसि थुलायनाय बुंलायनाय इनसाल्ट खालामलायनाय मुगैलायनाय आरो आसि थुलायबाय थानाय बिदिनि सम गैया मिथिबायना खौसे जानायनि समसो मोसौफोर साला बर'नि थै गैया ट्राइबेलनि थै गैया नोंसोरनाव खौसे जानायनि सम फैबाय अब्लाबो साला गावजों गावल' साला दाबो नोंसोरनाव बुजिनो हाबाखै बे खर'आव हाबाखै 15 बोसोर 20 बोसोरनि उनाव मा जालांगासिनो दङ बे ट्राइबेल हारिया बर' हारिया जोंनि बिटिसिया मोसौफोर साला गावजों गाव बुंनायानो जोबा नोंसोरना जोंनि मोनखानाय बिटिसिखौ नोङो गुबुननि आथिं सिङाव जुदि दोनजायोब्ला बोरै मोनगोन नोङो सैमाफोर मोसौफोर बर'नि थैया नोंसोरना गावजों गावल' बुंलायबाय थानायानो जोबा दाबो 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोरनि उनाव जोंनि बिटिसिया बे एरियाया बे जायगाया बे ओनसोला जोंनि बर' गामिफोरा मा जालांगासिनो मा जानो थांगासिनो दाबो खर' हाबाखै मोनसे सम फैगोन जुदि बिसोरो 6 जातिफोरा 6 जनगोष्ठीफोरा जुदि एसटिखौ मोनमारोब्ला मोनसे सम ओरैबायदि फैगोन जोंखौनो बर' होननानै बुंना लानो लाजिगोन मिथिबायना बर' होननानै बुंना लानो लाजिगोन जोंनि बर'नि नाम निशाना सब गोमालांजोबगोन जोंखौनो बर' होननानै बुंना लानो लाजिगोन साला सानदोंना सानाखै मोजाङै 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव ओरैबायदि जाहैगोन दायो जुदि बिसोरो एसटि मोनमारोब्ला सरकारा थायो 5 बोसोरल' मारो गुलि बेफोरखौ
सरकारनि खोथा सानबाय थानो दरखार गैया दायो जों बर' हारिफोरा बर' फिसाफोरा खौसे जानांगौ मोनथिबायना जोंनि हारिया थायोब्लासो सरकाराबो थागोन जोंनि हारियाबो थागोन जोंनि जाथियाबो थागोन बेयो खर'आव हाबाखै नामा गावजों गावल' आसि थुलायबाय थादों जे बे खर'आव हाबाखै जोंनि सरकार थानायाव जोङो गावजों गाव बुलाय सुलाय नांलाय खमलायबाबो जोङो जोंनि बर'फोरानो मोनजाबाय हादों ट्राइबेलफोरानो मोनजाबाय हादों बिसोर जुदि 6 जनगोष्ठीया मोनद' हारिया जुदि ट्राइबेलखौ मोनमारोब्ला सोरजों जुजिनोलै नोङो हो गावजों जुजिनो ना बिसोरजों जुजिनो हो हागोन बिसोरजों जुजिनो हागोन 1.5 करोड़ दङ बिसोरो मोनथिबाय जों दङ 45 लाखल' हागोन जोंनि सरकाराबो गोलैगोन जोंनि हारियाबो गोलैगोन सोरजों जुजिबावनो नों अब्ला आलु गुटि घन्टा खामबाय था ओमफ्राय आसाम सरकारनि आखाइ दङ बेयाव आसाम सरकारनि षड़यन्त्र दङ बेयाव मोनथिबायना आसाम सरकारा जोंनि बिटिसिखौ जोंनि ट्राइबेलफोरखौ थोंजोङै बिसोरो सेफायनो हायाखै थोंजोङै बरबाद खालामनो हायाखै थोंजोङै नाख्रेबनानै दोननो हायाखै बेनिखायनो बिसोर मोनद' जनगोष्ठीफोरखौ मोनद' हारिफोरखौ एसटि खालामनानै जों थाखानाय ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो नागिरदों जोंनि बे बिटिसिखौ सेफायनो नागिरदों आसाम सरकारनि फाव फान्दायनाय आरो षड़यन्त्र दङ बेयाव 100% दङ थोंजोङै ट्राइबेलफोरखौ बिटिसिखौ फोजोबस्रांनो हायाखै बेनिखायनो बिसोर इनडाइरेक्टलिहै दायो मोनद' हारिनो एसटि होनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो नागिरदों जोंनि बिटिसिखौ फोजोबस्रांनो नागिरदों मोनथिबाय मानोना ट्राइबेलफोरा गासै मिलायनानै खौसे जाब्लाबो 45 लाखल' दङ आरो बिसोर दङ 1.5 करोड़ जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा बिसोरनो भट होआब्लाबो बिसोरा 1.5 करोड़नि भट मोनगोन बिसोरो 3 गुन बारा बिसोरा सुबुं अनजिमाया 1.5 करोड़ दङ जों थाखानाय ट्राइबेलफोरा बिसोरनो भट होआब्लाबो बिसोर आसाम सरकारा इलेक्शनावनो जा जेयावनो जा एमपि इलेक्शनावनो जा एमएलए इलेक्शनावनो जा देरहाजोबगोन बेयो मोनसे आसाम सरकारनि मोनसे फाव फान्दायनायसो मोनथिबायना खर'आव सोनानै ला आसाम सरकारा मालाब्लानो ट्राइबेलफोरखौ जोंनि बिटिसिखौ सेफायनो नाजागासिनो दंमोन नाथाय थोंजोङै हायाखैमोन दायो बिसोरखौ मोनद' जातिफोरखौ हारिफोरखौ सोनानै जोंखौ नाख्रेबनानै दोननो नागिरदों जोंनि पावारखौ लानो नागिरदों मोनथिबाय बेनिखायनो आं खावलायदों दायो गावजों गाव आसि थुलायबाय थानाय सोंखारिलायबाय थानायनि बिदि सम नंलिया बिदि सम नंला खौसे जानानै जुजिनाय दावहा नांनाय आरो खोथा बुंनायनि समसो मोनथिबायना बर' फिसाफोर ट्राइबेलफोर खौसे जानानै जुजिनाय दावहा नांनाय खोथा बुंनायनि समसो आरो मोनसे खोथा खिबु सिमाव रंजा बाजा भिडिअ बानायबाय थानाय रिल्स बानायबाय थानायखौ बन्द खालाम दायो आं बुंखादों बन्द खालाम दायो रंजानायनि सम गैया मोनथिबायना दायो मोसानायनि सम गैया बर' हारिया जाथिया ट्राइबेलानो खैफोदाव थांगासिनो दङ खिबु सिमावनोबो सम मोननाय नङा बिसोरजों लाजायोब्ला मोनथिबायना जुदि एसटि मोनमारोब्ला बिसोरो खिबु सिमावनोबो सम मोननाय नङा उनावहाय जोंनि फैबाय थानाय जेनेरेशना ओरैबायदि सेस जालांगोन जायफोरा दायो साकरि बाकरि मावनानै दङ बिसोरनो सिन्ता गैला फिसाला फिसाजोफोरा साकरि मावजोब्बाय बिसोरा सिन्ता गैला जायफोरा पलिटिक्सआव हाबनानै दङ पावारफुल बिसोराबो सिन्ता गैला 100 बोसोर 200 बोसोर जाब्लाबो फैसाया जोबला नाथाय जायफोरा दायो साकरिनि थाखाय जुजिबाय हादों फरायफुबाय हादों बबे कलेजाव एडमिसन मोनगोनलै नोङो बहा साकरि मोनगोन नोङो हा बहा साकरि मोनगोन मोना मोजां कलेजावबो एडमिसन मोननाय नङा साकरिबो मोननाय नंला उननि फैबाय थानाय फिरिफोरा जेथिंबो फासयलांजोबसिगोन मिथिबायना जेथिंबो जोबलांजोबसिगोन बर' हारिया ट्राइबेल हारिया बेनिखायनो बुंदों आङो खौसे जानायनि सम गावजों गावल' बुंलायबाय थानो नांला आसि थुलायबाय थानो नांला बुखिलायबाय थानो नांला हा आरो मोनसे खोथा बिजेपिखौ मालाबाबो भट होनो नांला मानोना बिजेपिनि टार्गेटआनो जाबाय जोंनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि षड़यन्त्र बिसोरनो मेन मानसिफोरा बिसोरनो बिजेपियानो बिसोर जेसांखिनि जोंनि बे आसामाव राजत्व खालामगोन बिजेपिया बेसांनो जोंनि ट्राइबेल जोंनि बर'फोरा गिनो गोनां दङ मानोना बिसोरो मालाब्लाबो ट्राइबेलखौ आरो जोंनि बिटिसिखौ मोजां मोना नांगौ बिपिएफ आरो इउपिपिएल नांगौ नोङो बिपिएफखौ मोजां मोनो बिपिएफनो भट हो नांगौ नोङो इउपिपिएलखौ मोजां मोनो इउपिपिएलनो भट हो जोंनि गेजेरावनो जों सेख'लायनानै जालायलायबाय थागोन नांलाय खमलायबाबो जालायलायबाय थागोन खिन्थु बिजेपिनो मालाबाबो भट होनो नांला खारन बिजेपिनि मेन टार्गेटआनो जाबाय जोंनि ट्राइबेल जोंनि बिटिसिखौ बरबाद खालामनायनि आसाम सरकारनि मेन टार्गेट बियो मिथिबायना बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम जाहाथे बर'फोरा गासिबो मिथिना लानो हायो खर' सोनानै लानो हायो
आरो जायफोरा बर' जानानैबो गाज्रि गाज्रि कमेन्ट्स हरो ना जायफोरा आंखौ मोजां मोनो बिसोरखौ जावफिनजोब सैमा बांग्राफोरखौ बर'नि थै गैया बिसिनियाव दाबो गावजों गाव लासि थुलायबाय थानो हायो सालाफोरा दायो खौसे जानायनि समसो खोथा बुंनायनि समसो ससियेल मिडियाआव ओरैबायदि भिडिअ बानाय हगार एसटि होनो मोना बेनिल' हगार जाबाबो जायाबाबो हगार होनो मोना बेखौल' बुंबाय था बेयावनो थाबाय था मोनसेयावनो थाबाय था एसटि होनो मोना बेखौल' बुंबाय था आरो जायफोरा जोबोद गोरों पइन्ट टु पइन्ट लानानै बुं मिथिबायना बुं बिसोरखौ ओरैबायदि बुं ससियेल मिडिया गरम जाजोबनांगौ ससियेल मिडिया ओरैबायदि पावारफुल बुस्थु दानो राइट टाइम मोजां सम बियो ससियेल मिडिया बाहायनायनि खिबु सिमाव मोसाबाय थानो नाङा मालायनि हिनजाव लाना खारनाय सोरबा उन्दुनाय हमनाय मोनहानाय बेफोरखौल' भिडिअ बानायबाय थानो नाङा भाइरेल खालामबाय थानो नाङा बिदिनि सम गैया दायो बर'आनो जोबलांसिगोन जाथियानो जोबलांसिगोन साला मोसौफोर दे बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे गासैबो बर' हारिनि फिसाफोरा बुजिनो हायो मोनथिनो हायो आं बेंग्रा नामा आं बुरबक नामा आंहा बेलेग कन्टेन्ट गैया एसटिनिल' ट्राइबेलनिल' भिडिअ लाबोबाय थादों आङो 6 जनगोष्ठीनि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थादों आंहा बेलेग कन्टेन्ट गैया दोङो आंहाबो गोबां कन्टेन्ट नाथाय आंनियाव नांदों बेयो बहुद नांदों कारन जोंनि एसटिफोरा जोंनि ट्राइबेलफोरा जोंनि बर' हारिया जोबस्रांलांनो थांगासिनो दङ बेयो नांदों कारन आंनिया बर'नि थै दङ नोंसिनाव गैया नामा आंहाबो बेलेग कन्टेन्ट दङ होनोब्ला आं होआखै मोसौफोर बेनिखायनो गुबुन खोथाफोरखौ बाद दे 6 जनगोष्ठीनि बेरेखायै होज्रिखाव बुंखाव आसाम सरकारनि बेरेखायै होज्रिखाव बुंखाव दानो समा दानो बेनो राइट टाइम बेनो